ओरैनो बेसेबां गोबाव जाखो ओरैनो बेयाव संसार जानाय? जोंथ' बिराद गोबाव जाबाय सावथाल बुज्रावनि सिगां रावबो बानायाखै ओमफ्राय गैखाया। होमबा नोंसोरो सिगाङावहाय मुस्रि कम्बल होजानानै न' होआलासिनो थगायजाबाय आरो ना? थाङा मानो बे फाखाजोब आरो ओरै थांबा क'क्राझार मोनहैगोन ओरै थांबा दतमा मोनहैगोन। आं भिडिअ मोनसेखौनो खालामसै नामा नोंसोरजों? मोगथां नुबायना दिनै। न'फोरखौलाय मोनगोन ना मोनाखै बे दालां गैयि समाव? आयै गारिबो हाबजाया सफैनानै माखासे जायगाफोरखौ नुदों मोनफैनानै जे बे मुङा जाबाय जोंहा ब्लगा दतमा गोलैना औ ओमफ्राय गामिनि मुङा मा बियो? जाम्फैगुरि जाम्फैगुरि आथियाबारि जाम्फैगुरि मोननै होयो औ ब्रेकेटाव। आं बुंदों दहायनो जे आं दतमायाव फैगोन होननानै दा दिनै आङो नैबे आदैखौ लोगो मोनदों आरो आदैनि मुङा मा आं बेखौ मिथिया फार्स्टआव आं आदैनि मुंखौ मिथिना लाग्रोदों। आदैनि मुङा मा? आंनि मुङा जाहैबाय प्रदीप मुसाहारि। प्रदीप मुसाहारि अके बे गामिया जाम्फैगुरि ओमफ्राय ओरै साइडआ माबा आथियाबारि गोलैयो आरो ओरै जोंना जाम्फैगुरि बेसेबां खस्थ'मोन बे दालां गैयि समाव? आयै गारिबो हाबजाया इथा न' मोननाय मानाय बिराद खस्थ' रोगानाङोमोन। न' सरखारनि न' मोननायखौ इथायाव गारनोसै ओरै बिराद खस्थ' रोगानाङो। मोनबायना सरखारनि न'? मोनबाय औ। ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बेखौ दालांखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों। बयबो रायजो राजाफ्रा बिराद सुबिदा जाबाय। बिराद सुबिदा ना? ओमफ्राय बर्थमान बे स्कुलाबो जोंहा ओरैहाय नालाय एल पि स्कुला गथ'फोरना थांलाय फैलाय बिराद खस्थ' मोनो माबाफ्रा उन्दै स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा ओमफ्राय दा बिराद गोजोननाय मोनबाय। दालां जानानै गोजोननाय मोनबाय आरो बे अन्थाइ सेनग्रेबलबोथ' गैबावामोन? गैया दासो जादों। थेर बेथेर जाजोबखाबायमोन। ओरैनो बेसेबां गोबाव जाखो ओरैनो बेयाव संसार जानाय? जोंथ' बिराद गोबाव जाबाय सावथाल बुज्रावनि सिगां रावबो बानायाखै ओमफ्राय गैखाया। आसरित नुदों। आरो रायजोफ्रासो फरेस्टफोरनाव दंफां बिनानै दंफां दालां बानायदोंमोन आरो सिगां ओमफ्राय दा बेनि उनाव बे मालाय बेसेबां जोरनो गारि मथर बेजोंनो थांलाय फैलाय ओमफ्राय बायला जोब्बाय ओमफ्राय दा बे हानानै बिराद गोजोननाय मोनबाय। होमबाथ' बिराद मोजां जाबाय सुबिदा गारिबो थांनाय फैनाय सोरबा आरो माने बेमार आजार लांनोबो बिराद खस्थ' मोनदां। खस्थ' बैनिफ्राय बामना लाबोना नैबेसिम लाबोलायनो गोनां जानाय स' बे रामफलबिलाव गोग्लैयो ओमफ्राय नै बेखौ नायना लाबानो जाबाय ब्लगा दतमा ओमफ्राय बिनि गेजेराव 17,93,560 नि बे मा होनदों आरसिसि दालांखौ बानायनानै होदों आरो सेन्ट ग्रेभेलनि माखासे हाब्रु जानाय थासारिखौ एसे माबा खालामनो प्रटेक्ट होनो थाखाय हाखौहाय बेवहाय अन्थाइ गारनानै होबाय। आदै गोजोननाय मोनबाय। थेंक इउ स' माच आं नोंखौ खुलुमनानै बे सोंनायनि खारना बेनोमोन गाज्रिमोन थेंक इउ नोंथांखौ हाब मासि जोगो जोगो जोङो दिनै नै जोंहा जोंनि माबानि लावदङा माबानि जेवारि बिमानि बिअनि मिथिं दङ नोंसिना मिथिं खालामनो थांनो नागिरदों। लामाफ्रा मासि मोजां नोंसिनाबा गासिबो मोजां जाजोब्बाय जोंना जेरैखि थाङा मानो बे फाखाजोब आरो ओरै थांबा क'क्राझार मोनहैगोन ओरै थांबा दतमा मोनहैगोन। आं भिडिअ मोनसेखौनो खालामसै नामा नोंसोरजों? खालामखागोन औ दे ओमफ्राय माबायदि नुजानो हायोबाथ' जोंहा बिराद मोजांबावसो मोजां भिडिअ खालामजानो मोनोबा मा सोंनो गोसो सोंनो हागोन आरो जोंहा दिनै जोंनि जेवारि बिअ सेल्फ हेल्प ग्रुपनि जोङो मिटिं जानो फैदों। जोंनि जेवारि बिअआव जाहैबाय जोङो मोनथाम माबाजों रेभिनिउजों जोङो मोनसे जेवारि बिअ
दादों जोंनि जेवारि बिउआव 27टा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बे माबेसा बियो बे जाहैबाय ICDS आच्छा बेयावनो मिटिं खालामनो नागिरदोंमोन नामा नोंसोरलाय जों बेयावनो खालामो मानो होनबा जोङो जिरायनो जेबो गैया नालाय जों बिनि सायायावनो जोङो ज' जिरायनानै जोङो मिटिंखौ खालामो आरो बेखौनो दिनैहाय मिटिं जथुमनो थांफानो हागोन नामा बेसेबांसिम हागोन दे नोंसोरजों दसे दिनै रायलायनि जोंहाबो नुजानो मोनोबा जोंबो गोजोननाय मोनो मानो होनबा जोंबो दा सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोंनि आइजो माहारिया माखासे डेभेलप जानायखौ नुनानै जों बयबो मोजां मोनदों लामाफ्राबोथ' गोबां मोजां जाबाय नोंसिना मोजां जाजोब्बाय अके ओमफ्राय ओरैनो गामिनि मुङा मा बियो जोंनाथ' जोङो इन्थिबिलमोन ओमफ्राय जोङो दा बे इन्थिबिल मोनसे गामिल' जोंथ' जोङो बिउ दानो हाया नालाय जोङो दा मोनब्रै माबा रिभिनिउ लानानै जोंनाव 7था गामि दङ इन्थिबिल लावदङा लांदांफारा सुमलागुरि मावरापारा फुरिबारि बेखौ लानानै जोङो ओमफ्राय हरमा बिसिडिसिनि सिङाव थानाय आरोखि जोङो बे जों ज' जानानै मोनसे जेवारि बिउ दादों आरोखि आच्छा होमबाथ' आइजो माहारिया गोबां स्ट्रंथार नोंसिनि जायगायाव जों जयैनो मावलायलायो सेल्फ हेल्प ग्रुप दानानै दि जों आइजोफ्रा बेसिबां डेभेलप जादों बयबो खुसि माने जोङो मदद मोनलायलायदों बिउ दानानै जोङो एसेबाबो थाखा खांलायनायजोंनो जोङो जोंनि बेनिफिटखौ लानानै जों दा सोरनोबा नांगौ जायोबा जोङो हरलायलायथ'नानै जोङो नोंसोरजों लोगो बोरैबा मोनबाय गोबां गोजोननाय मोनदों नोंसोरखौ नुनानै एकदमबारे फंबायनि सायाव जोंहा बिराद गोजोननाय दिनैनि दिनावदि जोङो नुजानो मोनगोन जों बिराद मोजां मोनदों आंनि गोजोननाय मोनदों नायनो मोनबाय बारा नुजानो मोनसिगोन साननानै मोगथां नुबायना दिनै ओमफ्राय नोंसिनि जायगायाव डेभेलपमेन्टफोर मोननायफ्रा जेरै गोबां जायगायाव सेल्फ हेल्प ग्रुपआ मेसिनारि बायदिसिना मोनदों नोंसिनिथिंजाय मा मोनदों जोंनो मोनदों सार नोंसोरबो मोनदों जोङो मोनदों आरो जोङो दाखालिहाय मा होनो जोङो जेनेबा बे मडेल भिलेज हिसाबै माबानायाव जोङो ट्रेक्टर बायदिसिना जों मोनदों जोंनि इन्थिबिल गामियावनो जोङो मोनथाम ग्रुपाहाय जों बेखौ मोनदों आरो जोङो दाखालिहाय थिनालियाव जे माइनाव सोरां बिखान्थि होदों बेयावबो जों 25,000खौ मोनदों 25,000 मोनदों मिसिनबो मोनदों दाउ गग्राबो मोनदों हाब नोंसोरथ' गोबां दोहोनि गोजा जों दा सेल्फ हेल्प ग्रुप दानानै माने जों आइजोफ्रा धोनि होननानै जों सानो आरो 25,000बो मोनबाय मेसिनारिबो मोनबाय बे मेसिनजोंथ' नोंसोर गोबां सम्पतिबो आरजिनानै लानो हागोन ना आरो मावनो जोङो थांखि लादों जोङो माने नै दा माबायोबा जों बयबो माने जोङो ट्रेक्टर मोननाय बा नैबे 25,000 माइनाव सोरां बिखान्थि मोनदों जों बेजोंनो जोङो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ फोथांनो थाखाय जों माखासे मावनायनि जों बिथांखि लादों माने जाय ग्रुपआ मोनदों बियो मावनो थाखाय जोङो सानलायगासिनो दं आरोखि आच्छा मोनसे बाथ्रा मा होनदों 25,000 चेक मोनबाय मेसिनारि सिस्टेम बायदिसिना मोनबाय ट्रेक्टर बायदिसिना मोनबाय न'फोरखौलाय मोनगोन ना मोनाखै न'आबो मोनगासिनो दङ लुखांबाय लुगासिनो दङ आरो जायफोर मोनाखै बिसोरो उननि बेलायाव मोनथों होननानै जों सानदों आरोखि दा जायफोर मोनखांबाय जों बे मोननायफ्रा बिराद गोजोननाय आरो उननि मोनसे खोथाखौ आं बेयाव नुबाय गोबां भिडिअ बानायबोदों आङो जेनेबा मोनहोनांगौ राहा लामा लानांगोन आरो गामि रायजोनि मदद जे बोरैबा जे बिथांमोनजों इनसिडेन्ट माने एक्सिडेन्टलि बिथांमोनजों लोगो मोनबाय रायलायबाय माने मोनसे मा होनदों बेंक मोनदों आं बेंक मोनसे सम्पति मोननाय बेंक मा होनदों सरकारनि मा होनदों राङारि अनसुंथाइ जेरै हमना ला माइनाव सोरां बिथांखि 25,000 बेखौबो मोनदों न'बो मोनदों लामाफ्राबो साफा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मा होनदों दाउ गग्राबो मोनदों नङा होमबा न'फोरबो मोनदों स' बेबायदि मोननानै नोंथांमोनहा दानि सरखारखौ मा बुंगोन जोंथ' दानि जोङो नैबे प्रमद बर' सारनि सरखारनि समाव जों जाबायदि अनसुंथाइ मोनदों जों बेखौ जों बिराद गोजोननाय मोनदों दा जोङो जों जिउआरि बिअ बा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप जानानै जों सारनिसिम रोजा रोजा साबायखर होगोन सेल्फ हेल्प ग्रुप जानानै दा जोंथ' बाहेरायाव जों रंजालि सेल्फ हेल्प ग्रुप नि जानानै जोंथ' हाजासे साबायखर सारनिसिम रोजा रोजा आरोखि आरो उननि समाव जाहाथे जोंनि उननि मानसिफ्रा जाय उननि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनाखै बिसोरनोबो जाहाथे अनसुंथाइ हरनो हायो माने जों सेल्फ हेल्प ग्रुप होननाय माने मदद होलायनाय जोङो उनफ्राव थानांगौ
दा बिनि थाखायनो जोङो जोंनि जेवारि बिउआव जाखिनि थादों सेल्फ हेल्प ग्रुप जायफोर मोनाखै बे बिथांमोननोबो जाहाथे उनाव मोननो हायो होननानै जोङो सारनिसिम माबा खालामबाय आरोखि आसा थाबाय जोंल' मोनदों होननानै जोङो उननिखौ नाया बे नङा जों मोननायजों लोगोसे उननिफ्राबो मोननानै माखासे नांगौबा नोंसोरो सेकेन्ड किस्तिखौ नेथ'नो रेडि आरो मोननायाथ' मोनखागोन नालाय जेरै 75,000खौ मोनथाम इनस्टलमेन्ट खालामदों नालाय 25 बिदि नालाय थिगासे मोनसे बाथ्रा आङो सोंनो लुबैदों नैबे आयंनिफ्राय बाथ्राया जाहैबाय जेनेबा सिम्पलथार खोथाया दै मुस्रि मोननाय कम्बल मोननाया देरसिन ना न' मोननाया देरसिन न'आ मोननायानो देरसिन आरो न'खौ नांगौ जोंनो जोंनोबो न'खौ नांगौ जेनेबा न'आनो साबसिन मुस्रि कम्बलालाय नांला बेखौथ' बायनानैबो लानो हायो दा न'आ देरसिन थाखा थाङो ओमफ्राय नोंसोरलाय मा बुङो मुस्रि कम्बल साबसिन ना न'आ साबसिन मुस्रि कम्बलखौथ' नाङा बेखौ एसे एनै रांजों बायनो हायो नालाय जों बेखौ बायनो हायो ओमफ्राय न'आ जोंनि थाखाय गोनां गरिबफोरनि थाखाय जों जेनेबा 1,30,000 बुथुमनांगौ बिराद जेनेबा गरिबफोरनि थाखाय दा न'आनो जोंनि थाखाय गोनां आरो होमबा नोंसोरो सिगाङावहाय मुस्रि कम्बल होजानानै न' होआलासिनो थगायजाबाय आरो ना बिदिनो नांगौ जाबाय दा बाथ्राया बे बिराद गिदिर मोनसे ट्रेन्डिं जागासिनो दङ मुस्रि कम्बलनि सायाव बेनिखायनो बे सोंथिखौ रायजो राजाफोरनिफ्राय मिथिनो थाखाय आङो बेखौहाय माबादों नै बिमा जोङो दाख्लै माइनाव सोरां बेरखांथियाव रंजालि सेल्फ हेल्प ग्रुप नै प्रुफबो लाबोबायमोन नोंसोरो माने बेयाव मिटिं जागोन नालाय बेखौ लानानै नायै रायज्लायगोन आरो माने नोंसोरो बा प्रुफबो दङ बिसिनाव दायो सारमोननि आखाइनिफ्रायनो जों बेखौ जानो मोनदों आरो माने सारमोननि आखाइनिफ्राय मोननानै जों ओरैबायदि खुसि जाबोदों माने जोङो जोंनिसिम सफैनायखौ माला सफैनाय जों थाल मोनबावाखै चेयारमेन बिथाङाथ' बिसोरखौ लिंहराखैमोन ना लिंहरदों नामा आंजों लोगो हमनो लिंहरदोंमोन नामा लिंहराखै बिसोरखौ मथा मथि आंहा मोनसे अमृतसर बुखौ देखायनांगौ नालाय बे बेलायाव ओमफ्राय आङो बेवहाय बेखौथ' देखायनानै बिसोरखौथ' लिंहरखायाखैमोन ना लिंहराखै ओमफ्राय जोङो माने मिटिं जानो जों फैनायावसो जों फंबायखौ लोगो मोननाय जायो दा नङाबा मानसिफ्रा बेखौबो सानलायगोनलाय बिसोरखौ लिंहरदों होननानै दा बिनिखायनो बे बाथ्राखौ आं चेयारमेन थानाय समावनो आं बेखौ सोंखाबाय आरोना बिथाङा जोंखौ मोनसे डेभेलपमेन्ट खालामनायखौ जोंनो देखायफैदोंमोन नालाय बेवहाय एक्सुवेलि आङो दै लोंनो फैदों बै दै लोंनायाव जमा नुबाथाय आंहा रायलायनायनि मोनसे सर' दङ स' बे हिसाबै नोंसोरजों रायलायबाय आरो बिनि गेजेराव रायलायनाय लोगोनो मोनसे बेंक मोनदों आं बेंक मा होनदों सम्पतिनि बेंक सरखारनिफ्राय मोननाय मा न' मोनदों माबा चेक नै बिदि मोनदों लामाफ्राबो मोजां लामायाबोथ' मोजां चेयारमेन बिथाङा स' दिनै बे जायगायाव फैनानै माखासे जौगाथाय बिटिआर जौगाथायखौ नुनानै गोबां गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोना दसे सम होनायनि थाखाय आरो आं निमाहा बियो नोंसिनि मिटिं खालामनो गोनांखौ 10 मिनिटसो जाबायदां नोंथांमोना मिटिंखौ खालामहैनो हासिगोन ओमफ्राय चेयारमेन थानाय समावनो सोंखानोसै बेखौ एसे फोरमायना होनो हागोन नामा बेयो जाबाय ICDS-नि न' माने मडेल सेन्टार होनो बेखौ जोंनि लरेन्स इस्लारि सारा जोंना 30 इयर्सनि बे एमएलए दाथ' एमएलएआ गोदो 30 इयर्समोन दासो सोलाय सोल' जादों एमएलए खथाया 30 इयर्सनि एमएलएआ जोंहा लरेन्स सार दा बेनो बे मडेल सेन्टारखौ हरदों आरोखि अंगनबादि मडेल सेन्टारखौ दा बेखौ लुफ्लुंबायबो ओमफ्राय जाबाय इन'ग्रेसन जाबाय गावनो फैदों इन'ग्रेसन खालामनो लरेन्स सारानो भिडिअखौ लाना स्टुडेन्टफ्रा बेयाव फरायनो हासै क्लासखौ अलरेडि खालामबायबो खालामबायना अके दे होमबालाय जों बे जायगायावहाय जों जि थांखि लानानै फुख्रिनि फैदोंमोन नाथाय बेवहाय जों गुबुन मोनसे आरो कन्टेन्ट मोनदेरबावबायसो मादैमोनजों आब'मोनजों लोगो मोनबाय गोसोआ गोजोननाय थाबाय खुलुमबाय फिउचारावबो बेबायदिनो आरो लोगो मोनबावगोन होननानै मिजिंथिबाय एकदमबारे थेंक इउ सो माच थेंक इउ